बे बेलायाव आङो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा 73थि सुबुंखान्थि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि जा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे BTR गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि जे 3.1 दफायाव थानाय जे सिमा बारायनाय बे बारायनायखौ दिनैहाय नैबे जोंनि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै बिथाङा दिनै फोसावनानै होबाय बे फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLआ जोंनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोर जाय बिथांमोनखौ जोङो साबायखर बावाबा निश्चय जों थानो हानाय नङा आरो बेनिखायनो जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो साबायखर जासिदों लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथांनो जोङो साबायखर जासिदों लोगोसे जोंनि भारतनि नखर मन्थ्रि जोंहा अमित शाह बिथांमोननो जोङो साबायखर जासिदों आरो जोङो बेखौनो खावलायगोन बेखौनो जोङो फोरमायगोन जे जोङो दिनैहाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जोङो बुंनांगोन आरो बे जारिमिनारि साननि गेजेरजों जोङो गोबां समाव जोंनि जे बे BTR गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ लानानै गोबां सावरायलायनाय बे बाथ्राया जाबाय थादोंमोन दिनैहाय जोङो नैबे सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावनानै होनाय लेखानो जोङो खोब गोजोननाय मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनैहाय बिथाङा फोसावबावबाय जे जोंनि बड'फा उपेन्द्र जोनोम सान बे जोनोम सानखौ आसामाव फरायसा सान महरै बिथाङा फालिनो हानायनि फोसावनायखौ जोङो मोननो हादों लोगोसे जोङो जोंनि BTR एकर्डआव थानाय जे जोंनि साफ्रोमबो मुंख्लं जोंहा NDB बिथांमोननि जे जोंहा एक्स ग्रेसिया जे होनायनि बाथ्रा 2001 जा सुबुंफोरनो दिनैहाय गाबोननिफ्राय 5 लाख राङै बिथांमोना एक्स ग्रेसिया होनायनि जोंनो फोसावनायखौ जों नुदों आरो जों खोब गोजोननाय मोनदों जों आसा खालामदों जोंनि दफायाव थानाय जेसेबांनाखि जोंहा मावनो गोनां खामानिफोर बे खामानिफ्रा निश्चय लासै लासै मावजागासिनो दङ आरो बेखौ जोङो दिनै नङा गाबोन जों मोगथां महराव मोननो हागोन जों बे जिनिसखौ जों मिजिं खालामनो हायो।